खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 26 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 9 आसिन दान 1432 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि गिबि आखरानो जादों ए, एल, इ, आइ आरो वाइ। दिनै नोंथांनि गोसोआ गोदान गोदान बिथांखिफोराव नांथाबगोन। नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया खामानि थिलियाव बयखौबो गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन आरो मासि जौगाहोनायनि जाथावना दं। फालांगिरिफोरा गोदान रादाय खागोन आरो रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नखराव रायज्लायनाया बांगोन आरो गथ' गथायफोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। सोलोंसाफोरा सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन। सावस्रियाव समानथि लाखि। रेजें ब्याम खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। दिनै फिसा-फिसौ दान आरो मोजां हाबाफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि खाफालखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सनाथि गाब। बृषभ राशि। बृषभ राशिनि गिबि आखरानो जादों बि आरो इउ। दिनै रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन आरो मुलाम्फा जागोन। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन। फालांगियाव बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव हेफाजाब आरो बुजिलायनाय थागोन। फरायसाफोरनि थाखाय फरायनायाव गोदान गोदान खारिथिया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिखौ नेवसिनो नाङा। एसे मेंनायखौ होखारनो यगा खालाम। समाजारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि मान आरो सन्मानखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि गिबि आखरानो जादों के आरो जि। दिनै नोंनि गावजों गाव फोथायनाया गोजौ जागोन। खामानि थिलियाव बिबानफोरा बांगोन, नाथाय फिथाइया मोजां जागोन। फालांगियाव गोदान आदब नाजावनाया मुलाम्फा लाबोगोन। नखराव अननाय आरो बुजिलायनाया थागोन। सोलोंसाफोरा सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जानो हागौ। सावस्रिनि बेलायाव एसे सांग्रांथि लाखि। थि समाव जानाय आदार आरो दै लानायनि सायाव गोसो हो। लोगोफोरनिफ्राय बोसोन लानाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। कर्क राशिनि गिबि आखरानो जादों दि आरो ओइच। दिनै नों गावनि नाजानायनि गेजेरजों खामानि थिलियाव जाफुंसार जागोन। फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। गावनि सावस्रिखौ एसे जोथोन ला। खाफाल गोनां हाबा आरो अनसुंथाइया न'आव मोजां गोहो लाबोगोन। दिनै गावनि गेदेरफोरखौ मान होयोब्ला गोजोननाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें निला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि गिबि आखरानो जादों एम आरो टि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया जोंगोन। खामानि थिलियाव बयबो नोंथांखौ बाख्नायगोन। नोंथांनि साख्रियाव मान आरो जौगानाया जाथावना। फालांगियाव मुलाम्फा आरो फेहेरनायनि खाबुफोर सोमजिगोन। नखराव रंजानाय आरो हेफाजाब बांगोन। फरायसाफोरा गियान आरजिनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। गोदान सोमोन्दो आरो लोगोफोरा दिनै नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों खमला गोजा। कन्या राशि। कन्या राशिनि गिबि आखरानो जादों पि। दिनै नोंथाङा नोंथांनि नाजानायनि फिथाइखौ नुनो मोनगोन। खामानि थिलियाव मान सन्माना बांगोन। फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव हेफाजाब आरो अनलायनायनि आबहावा थागोन। फरायसाफोरनि थाखाय सोलोंथायाव साबसिन फिथाइ, सावस्रिया मोजां जागोन।
खाफाल गोनां हाबा आरो दान होनाया न'आव मोजां गोहो लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों पिस्ता गोथां। तुला राशि। तुला राशिनि गिबि आखरानो जादों आर। दिनै खाफाल आरो नाजानायनि समानथाय लाबोगोन। नोंथांनि साख्रियाव गोदान खाबु मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जानो हागौ। सावस्रिया मोजाङै थागोन। खाफाल गोनां खामानिफोरा जिउआव मोजां सोलायनाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि गिबि आखरानो जादों एन। दिनै नोंनि खामानिया थि समाव जोबगोन। नोंथांनि साख्रियाव जौगागोन आरो फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखरनि आबहावाया मोनसे गोजोनथाव आरो जौगाथायनि जागोन। फरायसाफोरनि फरायनायखौ लानानै मोनसे मोजां खौरां दं। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। लोगोफोरजों रायज्लायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। धनु राशिनि गिबि आखरानो जादों भि आरो एफ। दिनै नोंथांनि खस्थ'आ गोनां खामानिफोराव गोबां जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'सन जानायनि खाबु दं। फालांगियाव मुलाम्फा आरो गोदान खाबुफोरखौ नुनो मोनगोन। नखराव हेफाजाब आरो खुसि थागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। खाफाल गोनां खामानिफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि जिउआव गोदान सुखु लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। मकर राशि। मकर राशिनि गिबि आखरानो जादों जे आरो जेड। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। खामानिथिलियाव हेफाजाब मोनगोन। फालांगियाव दिदोमथि थागोन। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाया बांगोन। फरायसाफोरा गोदान बिथिङाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांनि बोहैनाया गोरलै जागोन। खाफाल गोनां खामानिफोराव बाहागो लायोब्ला जिउआव मोजां सोलायनाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला फान्थाव गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि गिबि आखरानो जादों एस। दिनै नोंथांनि साननायफोर आरो बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि साख्रियाव गोदान बिबानफोर फैगोन। फालांगियाव सानस्लाबनो हायै मुलाम्फा जानो हागौ। नखराव हेफाजाब आरो अननाय थागोन। फरायसाफोरा गोदान माइल खुन्थिया मोननो हागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। खाफाल गोनां खामानिफोराव बाहागो लायोब्ला गोसोआरि गोजोन आरो जाफुंसारनाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। मीन राशिनि गिबि आखरानो जादों सि। दिनै नोंथांनि सोरजिलु आरो धैर्यआ नोंथांखौ जाफुंसार होगोन। नोंथाङा खामानियाव साबसिन फिथाइ मोनगोन। फालांगियाव गोजाम मुलाम्फा मोनगोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरनि थाखाय फरायनायनि सोमोन्दै मोजां खौरां। सावस्रिया मोजां थागोन। खाफाल गोनां खामानिफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि जिउआव गोजोननायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।